थांबाय गान्दा सालायसो बिसोरो ओइ माबा नङालै साना बादाम बे हनै गान्दा सालाया जाजोब्बाय ब्रा बेराथ पेशा ही पेशा Hello everyone, welcome back to my vlog. दिनैबो फेरे गाखोनानै थांगासिनो दिनैहाय जोङो माने दा जोङो लान्च खालामनो थांगासिनो दादिमोनाव बिसिनावसो दिनैहाय लान्च खालामगोन पार्टि दं नालाय बेखायनो दा जोंहा न'आव रावबो सङाखै सरि ओंखामखौनो सङाखै स' बेखायनो बिसिनावसो जाहैगोन बार नांस्रा आराम मोनथारो बे फेरेयावसो गाखोनो जाबाय दा सौफैबाय जोंहा मानिया जि डिस्टार्ब खालामो बिसोरो नायलाय ओंखाम जाग्रोनोसै जोंहा बेहाबो जानोसै आंहाबो जानोसै अमा जि दावराव बिसोरो अमा मैथा दाउजों आलु ना फ्राय ओमफ्राय थाइबें बेखौथ' मिथिगौ ओमफ्राय दालि बा मालाय सिख्ला देरथारबाय गय लाबोना होफैलायो ओमफ्राय आंबो जानोसै आहाबो जायो सिख्ला देरथारबाय मालाय बे आंनि बिनानाव काजिन बैबो फंबाय काजिन बेबो दादिनि फिसाजो बेबो दादिनि फिसाला बे गेजेरनि बे उन्दैसिननि देरथारबाय लांफिनलायबावोफोर बा मालाय सोर फुना होआ मामि फुना होदों जि साइज फुनखादों नोंखौ आथिङाबो बा मालाय आथिङाबो फुनजोबदों नै पिंक कालार लायबा बा मासाजबो खालामबावनो नै आयौ हे नुबाय नैबे बुरैया गथ'फोरखौ मा खालामहोयो महारानिया जिबखा रानिया बा नायलाय जिबखा आंखौ बायदि मासाज खालायो आयु हाला दे आसलिखौ देखाय दे बा दे आं खालाम दे थांबाय दे खामसे थांला दे नादो खोनाय औ र' सालायलावो दे जों दा रिटामोनाव फैदों ओमफ्राय दसे उनावहाय जोङो थास' खाहैनो नागिरदों दाख्लै आं नुबोनायखौनो बिराद खानो लुगैबाय थादोंमोन आङो खानो लुगैनानै दा दिनै खाहैफिनथारसै आं माने गोसोखांबाय थादोंमोन आरो खाथावथाव नुनायखाय लामाखौ लाजोब्बायलै ओरै फै फिथाइया मना लाखाबाय दिनै जोंहा दंफां सायाव जिरायनानै लिबु खाजिबो जानो नागिरदों आं दाख्लैनिफ्रायनो लिबु खाजि बिराद जानो लुगैथारदोंमोन लिबु मालायनिखौ होनहरखायो दा खावैलाय बिसोर गैयाबा जिरायजासिगौमोन माइ गायनानै मेंनानै जिरायदों जि मोजांखा बारा स्रो फट' नै गुन्दाफ्रा नोंहाबो खर'आव दाय खादोंमोन ना आंनि बायदि गुन्दा लिदार थाङानो गारि सुदों गारि माने ट्रेक्टर सुदों
मालाय लामायाव जिरायना नागिरलाबायो बेथ' फाथोसो नामा ओइदि हारावसो हायो आं सालायथारबाय नै बेजों आरो बेजों सानैजों लेमनांगौ मानोना बिसोर सानैया उन्दै नालाय मोजां सिख्लाफोर नैबे जाबाय बुरै हाबनानै थानाय 19 days सोमबाल' उन्दै एसे बुरजा होदे संख्रिखौ आं बुरजा जायो गान्दा सालायसो बिसोरो मा सालाय गान्दा सालाय नालाय ओइ माबा नङालाय साना बादाम संख्रिया दालाय मोनगोन आंबो मोनथान बायदिसो संख्रि एसे दोननानै जागोन आंबो होगोन बा थैनो बायदि गोथाव जाखादोंलै थैदो हुदु बानायनाया लखबब्रा दे ओरैनो आंहा नैबेयावनो जागोन टिफिनाव जागोन आयौ टिफिनाव मोनजाया आरो आं आं टिफिनावसो जागोन प्लिज माबा जायोनो होमबालाय गरनैल' दोनगोन बिदिखा ओइ गान्दा बिगुर आं जागोन मिन्थिया गान्दा सालाय गान्दा बिगुरा साला आं जाखागोन मिन्थिया आङो गान्दा सालाय मोनबाय गान्दा बिगुरा गान्दा सालाय नांबावगौबा लानो हागोन ना जिबिका नांबावगौमोन जिबिका आंनो बैखौलाय संख्रिखौ बुरजा हर दे गान्दा सालाया जोबथारा हरलाबाय बिराद गोथाव बानायदों हुदुआ जुबि हुदु नङा जुबिसो निकनेमासो हुदु असलि नामा जुबि दुबि पाम्पा जुबि पाराम्पा गोथाव बानायखाबाय मा थालिर बिलाइयाव जालायो नैबेहाबो नै नांबावगौबा नै गान्दा सालाया गान्दा सालाया नै लोगोफोर नो जानबानो नोंङाबा माथो गान्दा सालायनो जुबिया मालाय आखाइ सुहैबायसो हुदुआ गान्दा सालाया जानला मोनलाथारहाय गान्दा बिगुर मैसो गागेब नों गान्दा गागेबसो दा मैसो गागेब थायो मैसो गागेब खरत যাব बाय दिदी खुरिसोमोनथ' आरो फट' तुलियासो बाय हनै गान्दा सालाया जाजोब्बायब्रा जाया होनलायदोंमोन हुदु बानायनाय नालाय जाजोब्बाय आङो जुबिसो जिबिकाया मा जाखोलै बिलाय गरमखाय जाखांबाय दा खानोसै नैबे खमायाव नाख्लायनो माइ गायगौ गोदो उन्दैयाव जा माइ गायोमोनब्रा नर्थ इस्टआ मासेबां साइज जेरै जायगाफ्राबो साइज बिदिनो मानसिफोरनि गोसोआबो मोजां जैसे जगह भी सुंदर वैसे ही लोगों के दिल भी बहुत अच्छे होते हैं नॉर्थ ईस्ट का देखो जंगल में भी ढूंढ के हम लोगों को खाना मिलता है नै मासिबांबा मोजां थास' बिफां बैसिम थास'आनो थास' ओइ लासिम जोंनानो मोजांलै हाग्रा जाग्रा मोनो मैगं थाइगं मोनो नङा होनदो आयै जिबिका नोंनि मबाइला गोलैबाय बोलो हो बाल' दाउखौआ गारामा गगा मोननानै गारां थरायजोब्बाय ओइयाव गाबदोंदांलै दाउखौना बेस्रा गारामायानो जाला रिथाया आंनो थास'खौ साप्लाय हरगोन आं फानहैगोन गुवाहाटियाव रात पैसा ही पैसा लास्टआव जेला पैसा ही पैसा जागोन रिथाखौ खंजर ठोकेगा पीछे से वार जाबायथ' थुबायबो थुबाय थांसै
मनासे बेसे जाखो मनासे इसेल' नुयो ओमफ्राय ना एसेल' नुयो जोबोद बुरजा आसलियावनो बिखौ खामजोबनाय इनिखौ सिनायला इनिखौ सिनायला बिखुङा बेनाबो खामनाय ना गुरनानै एना बांसिन सिनायो आंना सिनायो ना बांसिन दाख्लै खारखायाखै बे ना गुरनायनिया ओइ बे मा एलिफेन्ट गु बारजुमसो लुबैबाय आं दैया साफाथार दैया साफाथार आं बारजुमनोसो लुगैबाय दे दैयाव ना बोनगासिनो बैथिं सालाफ्रा गारनानै थांनानै बिदिसो होनदों आंखौ आखाइ सुलांसैलै नैबेयाव हनै मोसौआ दै लोंसिगौ हनै बेजों थाङोमोनदां मैगं खाग्राफ्रा मेंजोबथारबायनो आबैमोनहा हुदुआ नै सिगांथिं थांफिनगासिनो जोंहा मैगं खाखांनानै नै जा मोजांखा ग्रिन माइसो गायनो लुगैबाय आं नुनानै बिदिनो जा मोजां नुयो जोंहा बिलाइफोर गैया औ माबा ओरै जाजोबो सारअन्थाइ गावदों बेहाय सारअन्थाइ गावनानै बेबायदि जानानै थाबाय थांफिनबावो खारलांफिनबावो औ रिटामोनाव सफैबाय नैबे दै लोंगासिनो थांनोसै जोंहा दसे थानानै मेंग्लिजोब्बाय मा लोंदोंलाय हा दै लोंदों ना जुइस लोंदों ना मा लोंदों नोंसिनालाय बोरै फैले गावस्रा बुरजा लाखिबाय बांसिन लाखिबाय जोंना नै बेखौ हरबाय जोंनो नोंसिनिखौ नायनो बारा बांसिन देलाय माबालाय जोंनो बिबारखौ सोना हरदों ना हराखै माथो नै जोंना एसेल'बावसो मोनगोनसो बियो बिबारखौ सोना हराबा बेखौ लांबावदों ए सौबायसो नै मोनसे हरलाय बाय बाय बुला नोंसोरखौ बुखांहरला थांगासिनो जोंहा स्कुटिजों साथामबो ओमफ्राय मोखांखौ नुला गोसोम नुजोब्बाय थास'खौथ' दिनै सङासै संनाय जायासै गाबोनसो संनांसिगोन होमबा आंनि दिनैनि भिडिअ बिसिमल'मोन नोंसोरखौ आङो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन टिल देन टेक केयार बाय एन्ड डन्ट फरगेट टु लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब बाय गाइस बाय नाजोंसो जानांसिगोन ना आरो थास'